Hello लोगोफोर बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव बिग आपडेट SSC निफ्राय आरो लोगोसे Delhi Police नोंथांमोनहा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे Delhi Police एप्लाइ माला जागोन दा फाइनाली बेयाव ओंखारबाय पस्टआ हेड कनस्टेबल दा बयबो एप्लाइ खालामनो हासिगोन जायफ्रा एलिजिबल जायो आरो लोगोसे हेल्थनि एग्जाम 29 मेआव सानडे स' नोंथांमोना रेडि जादो दा लोगोफोर जोङो फैनाय लोगो लोगो अफिसियेल साइटआव जों बेयावनो थाबैनो मोनथारसिगोन अफिसियेल नटिफिकेशन बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जामनि बागै 29 मेआव जागोन होनना बुंदों स' नोंथांमोना रेडि जादो बयबो मानोना बेयाव सानडे गोलैयो आरो दा बावै नोंथांमोनहा अफिसियेल नटिफिकेशन मोनथारसिगोन आरो जेब्ला अफिसियेल नटिस मोनगोन आं नोंथांमोनजों फिन खनसेबाव भिडिअ खालामबावगोन दा बेयाव नोंथांमोना एडभान्स माखासे इनफरमेशन होग्रोबाय जे 29 मेआव जानायनि चान्सआ दंसै दा बिदिब्ला जोंहा Delhi Police फैदों Delhi Policeआव सोर एप्लाइ खालामनो हायो जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय सोर एप्लाइ खालामनो हायो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो Bodo Job Info YouTube चेनेलाव दा 17 मेआव पाब्लिश खालामबाय Delhi Police हेड कनस्टेबलाव दा लोगोफोर आं बुंदोंमोन जे Delhi Police एप्लाइ जागोन आरो लोगोसे बेनिफ्राय फिसासिन फैगोन बेनो जाबाय कनस्टेबलाव फैगोन 15,000 नि खाथियाव थागोन कनस्टेबलाव आरो लोगोसे बेनि एग्जामखौ कन्डाक्ट खालामो SSCआ दा SSC निफ्रायसो कन्डाक्ट जायो Delhi Policeआ दा बिदिब्ला बे हेड कनस्टेबलाव सोर एप्लाइ खालामनो हागोन जों बेखौ नायोब्ला जों बेयाव डेट मोनबाय बेनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 16 जुनसिम थागोन पेमेन्ट दानाङा जोंनि STफ्रा आरो एग्जामा जागोन सेप्टेम्बराव थ' एग्जामा जागोन सेप्टेम्बराव आरो लोगोसे बे जायो अनलाइन एग्जाम जायो कम्पिउटाराव आरो एग्जाम सेन्टारा गुवाहाटि नोंथांमोना गुवाहाटियाव होनो हागोन बा नोंथांमोना कहिमा शिलं जायखिजाया होनो हागोन बाट नोंथांमोना गुवाहाटिखौ होनाया बेस्ट जागोन दा लोगोफोर बे जाबाय आरो एग्जामाव लेंगुवेजआ होनोब्ला अनलि हिन्दी आरो इंलिश मोननैल' थायो Delhi Policeआव SSCआ जेरै एग्जाम कन्डाक्ट खालामो सेम प्रसेस बेयावबो नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनांगौ आरो एग्जाम होखांनाय लोगो लोगो माखासे काट अफ जागोन बेनिफ्राय नोंथांमोना फिजिकेल नोंथांमोना रानिं खालामनांगोन 1600 मिटार्स खालामनांगोन आरो बेनि एप्लाइ आरो लोगोसे नोंथांमोननिया बायदिसिना आपडेट नायनोब्ला delhipolice.gov.in आव नायनो हागोन नङाबा ssc.nic.in आव नोंथांमोना नायनो हागोन लिंकआ डिसक्रिप्शनाव दंजोबखायो थ' बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम होनांगोन बेनिफ्राय फिजिकेल बेनिफ्राय स्किल टेस्ट एबा टाइपिं टेस्ट बेनिफ्राय लास्टआव मेडिकेल आरो मेडिकेल पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय साख्रिखौ मोननाय जागोन Delhi Policeआव हेड कनस्टेबल महरै स' बेनिफ्राय कनस्टेबलनिबो फैगोन डाइरेक्ट दा जों स्किल पेखौ नायोब्ला जोङो स्किल पे बेना 4 बिनिया सेन्ट्रेल थ' बेनिफ्राय 25,000 निफ्राय 81 सिम जायो बिनिया आरो भेकेन्सिखौ नायोब्ला जोंनि STआव दङ गासै 54 आरो लोगोसे जोङो जेनेरेलाव मोनदों 217 गासैखौबो लानानै जोङो 559 एबा 559 लोगोसे मोजां रादाबा बेनो हेड कनस्टेबलाव जायफ्रा Delhi Policeआव मावखानाय दङ बेयाव एक्स सार्भिसमेननि थाखाय माखासे भेकेन्सिस सेपारेट दंखायो रिजार्भ थ' नोंथांमोना नायदो STआव 6 दङ बेनिफ्राय जेनेरेलावहाय 24 स' नोंथांमोना जोबोद चान्स दङ जायफ्रानोखि Delhi Policeआव मावखानाय थ' नोंथांमोना बेवहाय जायफ्रानोखि एक्स सार्भिसमेन थ' बेयाव चान्स दङ एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय दा फिमेल भेकेन्सिया दङ गासै 276 बेनि गेजेराव STआव 30 दङ स' नोंथांमोना 30 मोनदों फिमेलावहाय ST हिसाबै गासै 276 दङ बैसोखौ नायोब्ला मिनिमाम 18 इयार्स थ' जायफ्रा 18 इयार्स जाबाय एप्लाइ खालामनो हायो आरो मेक्सिमाम 30 इयार्ससिम जोंनि STफ्रा एप्लाइ खालामनाय अके दा बेखायनो बेयाव माखासे बारदे होदों बेयाव नायदिनै नोंथांमोना नुनो मोनदों 1997 बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों 2004 बे होननाय डेटआ गोरोबनांगोन होमबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय जोंनि STफ्रा एसेबां गिनांगौ गैया मानोना 5 इयार्स बारा मोनोखाय स' नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामदो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ Delhi Policeआव हेड कनस्टेबल महरै मावनो मोनगोन आरो नोंथांमोना पस्टिं जागोन दिल्लीआव मानोना बे जाबाय सेन्ट्रेल जब आरो लोगोसे बेखायनो SSCआ बेनि एग्जामखौ कन्डाक्ट खालामो थ' बेनिफ्राय Delhi Policeआ ओरैबायदि चान्स होयोनो जायफ्रा Delhi Policeआव मावखानाय बा MTSआव मावखानाय SSCआव अब्ला हाइटखौहाय माखासे चान्स होयो जे 5 सेन्टिमिटार माखासे कनसिडार दङनो दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा Delhi Policeआव मावखांखानायनि बा फिसाला बा फिसाजोफोर स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय माखासे कनसिडार दङ हाइट आरो लोगोसे चेस्टआबो बेवहाय कनसिडार दङ दा बेखायनो जोबोर मोजां चान्स होयो Delhi Policeआव लोगोसे MTSआव मावखानाय दङब्ला स' बेखौ दोननानै जों थांसै दानिया नेक्स्टआव बोरै प्रसेस जागोन हेड कनस्टेबलाव एप्लाइ खालामबा क्वालिफिकेसना जाबाय HS पास जायखिजाया स्ट्रिम जायखिजाया पार्सेन्ट नाङा HS पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना स्पिड टाइपिं टेस्ट दङ टेस्ट लागोन बेनो जाबाय टाइपिं 30 वर्ड्स पार मिनिट नोंथांमोनखौ लागोन इंलिश बा नाथाय हिन्दी बा 25 वर्ड्स पार मिनिट नोंथांमोनखौ लानाय जागोन आरो बेयाव नोंथांमोना पास खालामनांगोन होमबासो क्वालिफाइड जागोन आरो बेयाव पास जायाबा नोंथांमोनहा क्वालिफाइड जानाय नङा आरो लोगोसे बेयावबो नाम्बार दङ दा बेसेबां नाम्बार दङ जों बेखौ नायलांबाय थागोन दा बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय HS पास नांथारगौ बेयाव 10 पासआ एप्लाइखौ खालामनो हानाय नङा थ' बेनिफ्राय जों थांसै दानिया माखासे स्टेजआव जे मा जागोननो बेनो जाबाय NCC
जायफ्रा एनसीसी दङ नोंथांमोना सी दङब्ला सी सार्टिफिकेट दङब्ला 5 बेनिफ्राय बी दङबा 3 आरो ए आ जाबाय 2 थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों So दानिया how to apply दा एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फट'आ लेटेस्ट जानांगोन दै बेनिफ्राय डेट अफ प्रिन्ट नोंथांमोना होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि साइजआ 20 निफ्राय 50 किबिसिमल' आपल'ड खालामनो हागोन फट'आ लेटेस्ट जानांगोन नोंथांमोना दानि मेनिखौ होबानो जाबाय स' नोंथांमोना मेनिखौ होयोब्ला साबसिन जागोन दा बेखायनो नोंथांमोना साइजखौ गोरोबहोनानै लादो acc.nic.in आव खालामदो एप्लाइखौ आरो लोगोसे प्रिन्ट अफ डेट नोंथांमोना जाहाथे ssc कनस्टेबलनि बायदि होयो आरो लास्ट डेटआ 16 जुनसिम थागोन एग्जाम सेन्टार होनाय लोगो लोगो स' नोंथांमोना गुवाहाटीयाव होबानो जाबाय दा नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ गुवाहाटीयाव होदो बेनिफ्राय फार्स्ट टेस्टआ जाबाय फार्स्टआवनो अनलाइन एग्जाम जायो दै लोगोफोर ECC आ कन्डाक्ट खालामगोन 100 मार्क्सनि एग्जाम जायो एग्जाम पास जानाय लोगो लोगो फिजिकेल जागोन बेनिफ्राय थार्डआव दङ टाइपिं टेस्ट बेनिफ्राय फर्थआव दङ माखासे कम्पिउटार टेस्ट लाबोगोन माखासे फर्मुला टेस्ट लानाय जागोन आरो नोंथांमोना जास्ट क्वालिफाइड जाबानो जाबाय बेवहाय नाम्बार गैया बेनिफ्राय टाइपिं टेस्टआव 25 नाम्बारनि थागोन आरो एग्जामाव 100 नि थागोन अके स' बे एग्जामनि टाइमिंआ जाबाय 1.5 घन्टा एग्जाम जागोन एबा 90 मिनिट्स एग्जाम जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दङ गासै 100 कुइसन्स आरो 100 मार्क्स आरो नेगेटिभआ जाबाय नोंथांमोना 0.5 यानि नोंथांमोना मोननै रं जायोब्ला 1 नाम्बार दाननाय जागोन अके बेखौ जाहाथे नोंथांमोना केयार लायो आरो सिलेबासआ दा दङ साबजेक्टआव फार्स्टआव दङ ABCD माखासे अपसन थायो दा फार्स्टआव दङ जेनेरेल एवारनेसआव दङ 20 कुइसन थागोन आरो 20 नाम्बार थागोन आरो लोगोसे एप्टिट्युडआव दङ 20 कुइसन थागोन आरो लोगोसे 20 थागोन थ' मेथ्स टाइपनि नोंथांमोना नायबानो जाबाय मेथ्सखौहाय आरो लोगोसे इन्टेलिजेन्स दङ इन्टेलिजेन्सआवहाय 25 आव 25 थागोन इंलिसाव बेसिक नलेजआव थागोन 25 निफ्राय 25 थागोन आरो लोगोसे कम्पिउटार माखासे स्किल टेस्टआव जास्ट नोंथांमोना बे फर्मुला बाहायनांगोन आरो बेयाव माखासे स्किल टेस्ट 10 आव 10 दङ बेयाव बेनिफ्राय गासैखौबो लानानै 100 नि दङ अके स' बेनो जाबाय सेलेक्सन प्रसेस फाइनाल ECC नि हेड कनस्टेबलनि दा दिल्ली पुलिसाव नोंथांमोना बेखिनिखौ मोनबाय आरो सिलेबासखौ नायनोब्ला दा PDF फाइलखौ डाउनलड खालामदो दा बेयाव गासैबो डिटेल्स दङ दा बेयाव गोबां कमेन्ट्स खालामनो हागौ माखासे बेसेबां खारनांगोन बेनो जाबाय 18 निफ्राय 30 इयार्ससिमबा जोङो खारनांगोन 1600 मिटार्स खारनांगोन 7 मिनिटआव हौवाफोरा आरो लं जाम्प बारनांगोन 12.5 फुट आरो लोगोसे हाइ जाम्प बारनांगोन 3.5 फुट अके लं जाम्प दं हाइ जाम्प दं बेयाव अके दा जोबोर इजि जास्ट नोंथांमोना एग्जामखौल' पास खालामदो एग्जाम पास जानाय लोगो लोगो बे 1600 मिटार्सआ जेबो नङा जायफ्रा आसाम पुलिस खारबाय थायो जेबो मोननाय नङा बेखौहाय मानोना जोबोर इजि दानि जुगाव बे 1600 मिटार्सआ टाइमआव जाबाय 7 मिनिट्स दङ बाट नोंथांमोना जास्ट बेयाव क्वालिफाइल जागोन जेबो एक्सेलेन्ट बेयाव नाम्बार मोननाय जाया थ' बेनिफ्राय हिन्जावफोरा बेसेबां खारनांगौनो 800 मिटार्स खारनांगोन 5 मिनिट्स दङ आरो लं जाम्पआ जाबाय 9 फिट बेनिफ्राय हाइ जाम्पआ जाबाय 3 फिट नोंथांमोना बेखौहाय क्वालिफाइड खालामथारनांगोन होमबासो नोंथांमोना लास्टआव मेडिकेलाव थांनायनि चान्सआ दङ बेनिफ्राय हाइटआ बेसेबां नांगोन ना हाइट बेसेबां नांगोन थ' हाइटआ जाबाय हौवाफोरा अनलि 165 बाट जोंनि एसटि बा 160 सेन्टिमिटारानो जागोन अके अनलि 160 सेन्टिमिटारानो जागोन हौवाफोरा एसटि हिसाबै आरो लोगोसे नोंथांमोना हिन्जावफ्रा बेसेबां नांगौ जों बेखौबो नायगोन दा लोगोफोर जोङो सेसखौ नायनोसै दा सेसआ जोंहा ओरैबायदि जागोन बेयावबो माखासे एसटि हिसाबै कनस्टेबल दङ दै एसटि हिसाबै दा जों एसटि हिसाबै लायोबा जों 73 सेन्टिमिटारावनो जायो बाट बेयाव नर्मेलावहाय 78 बिदों जायफ्रा जेनेरेल दा जोंनि एसटिफ्रा अनलि 73 सेन्टिमिटारबानो जायो जेबो गिनांगौ गैया आरो बेनिफ्राय दानिया जोंहा नेक्स्टआव नायनोसै फिमेलनि हाइटआ 157 बिनाय दङ नाथाय लोगोफोर जोंनि नर्थ इस्टआ एबा एसटिफ्रा आरोबाव खम मोनो जेरै 5 सेन्टिमिटार खम मोनो अब्ला स' नोंथांमोना मोनगोन 152 सेन्टिमिटार अके 152 सेन्टिमिटारावनो बयबो इलिजिबल जागोन हाइटआव आरो सेसखौथ' सुखाया हिन्जावफोरखौहाय थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट ECCनिफ्राय दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर दिनै भिडिअ एसे गोलाव जाबाय मानोना गासैबो प्रसेसखौ होजोबनायनि थाखाय गोलाव जाबाय दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा शेयार खालामदो